खुलुमखा आं डॉक्टर कापलाइति त्रिपुरा मनोबनकुल कम्युनिटी हेल्थ सेंटर नि मेडिकल ऑफिसर इंचार्ज आं ताबुक नौनि पुस्कांगो जे कबनो तुबि फाइना मचुं माने आबो खांके ताबुक सेप्टेम्बर 1 तारिख नि थेके 15 तारिख जरा कासे प्रोग्राम चलि दङ आबोनि बुंखा मुख्यमंत्री सुस्थ शैशव सुस्थ কৈশোর अभियान आबोनि अंदर ते केसा प्रोग्राम दङ आबोखा एनीमिया मुक्त भारत हनै मो प्रोग्राम नि अंडर आयरन टे फलिक एसिड न आशाते आंगनवाड़ी वर्कर नि याक्तै नगो नगो थांगै जत चराइनो बागजाकनाय जे चराइरावनो बागजाकनाय आबुंखा 6 मास चराइनि थेके 19 बोसोरनि चराइरावनो रिजाकनाय आबो उनखा पहिलाव के सिराप न हंके 6 मास चराइ 6 मास नि थेके जे 59 मास नि जे चराइरावनो दंनाय बरंनो सिराप न रिजाकनाय 1 ml खायै 1 ml न हंके अमतिके सेप कांके अमतिके 1 ml पूरा अंगो के 1 ml न हंके सप्ताह 2 बार चराइजाकनाय सोमबार के शुक्रबार बेते नेक्स्ट हंके पिंक कलर नि टैबलेट दङो आबो न हंके 5 बोसोर थेके 10 बोसोरनि जे मरनि चराइराव दंनाय बरंनो सप्ताह को साखै 10 थाखाय बागति जाकनाय ते कैसा जे दंमोन आबो के ब्लू टैबलेट ब्लू कलर नि टैबलेट सप्ताह को साखै आबो नगो रिजाकनाय आबो न हंके 10 बोसोरनि थेके 19 बोसोरनि चराइराव दंनाय बरंनो रिजाकनाय इनके आंखा खालायो मो प्रोग्राम सक्सेसफुल नंथों हिनि इनके मो प्रोग्राम सक्सेसफुल उमानि परे जों जतबो एनीमिया मुक्त भारत न जों सनामनि माननाय जतनो हामबाय।